welcome to back my YouTube channel. So नोंथांमोनखौ आंनि दैथुनबारा YouTube channel आव बयखौबो बरायनानै लाग्रोबाय. So लोगोफोर दिनैनि गोदान ब्लगानो जागोन जों थास आथिं जानाय आरो. So नोंथांमोना जुदि दिनैनि भिडिअखौबो नायनो इन्टारेस्ट दंबा नायलांबाय थादो. थुदो बिदिबा आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामसै. सेले लोगोफोर थारुनजों नाखौ संगासिनो आरो मोनथ'वाखै. संगासिनो नै बेसे गोबाव लाबोगोनथाय मोननो संगासिनो नै लोगोफोर थारुनजों ना ओंख्रिया मोनबाय. दानाबा जानांसिगौ जानोसै लोगोफोर. थास' आथिंखौ नै संगासिनो लोगोफोर. गोदौबाय आरो ना मोनथ'वाखै गोदौगासिनो. मोनथारसिगोन बांद्राय गोबाव नांला. मस्ला आरि होखाजोब्बाय आरो बे मोनबानो ओंखामखौ जानोसै. मोनबा लोगोफोर नै दा आङो ओंखामखौ जानोसै थारुनजों ना ओमफ्राय थास' आथिं भाजाखौ. नोंथांमोना नायलांबाय थादो. ओमफ्राय बिदि ओंख्रिबो गैखाया लोगोफोर नै थारुनजों नाया. थास' आथिं भाजा नायलांबाय थादो. Sarau sikla madi mohini dongo nangnaw sona Pungnibo belanibo beraina tango anga nangko selaga menegauba Nai konkri hora anga nang serni langga naza nangko nenuhor gauba Madi mohini dongo nangnaw sona Mabela sedang genan zaya Nangkauno naihai bainana Undublabe gesau bayang thaya Nangkauno sanai-sanainya Serbaफोर नायफैबायदां सोरजोंबा थांफाबायदां साननानो आङो हरावबो उन्दुलाङा सानावबो थानो सुखुवा नोंनिनो खोथाखौ सानना